Maguni मा फिथा बनायखो लोगोफोर खिन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव। आङो थाव फिथा बनायगासिनो। बेलेग फिथाथ' बनायनो रोंखाया। गाइखेर गरम खालामदों आरोना फिथा बनायनो नागिरदों। गोरान फिथाखौ बनायबाय। नाया देखायनि आङो नोंथांनो। सिङावबो दङ। आङो बनायगासिनो आरो लोगोफोर। Good morning everyone. Welcome to my another vlog. दिनै आं गोदान vlog लानानै फैदों आरोना लोगोफोर। बेनिफ्राय दिनै मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय लोगोफोर। मोजाङै जादो, इन्जय खालामदो, दावराव दावसि गैयाब्लानो बयबो अनलायनानै दिनैनि दिनखौ बारहोदो आरोना लोगोफोर। बेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोरै खावलायनाय थाबाय। दायो आं एसे साहा लोंनोसै आरोना। नायलांदो बिदिबा भिडिअखौ। अमा बेदर एवबाय। रेसिपिखौ देखाया आरोना, बयबो रोंखायोनो आरोना। सिम्पोल संबाय जानाय बायदिनो। दालि संबाय दं आङो। मागोआव आरो बेदर नङाबा सोलिखाया न', ओंखायनो एसे बेदर संनोसै जानोसै आरोना। Hello beta, hi Bodo. Ma faido? Dampar faido? Hello Bodo. Ayo mati kartu leh. Ayo. Asar borai gerang beko, asar Maguni no jana. Ini 4 kilo na 5 kilo I don't know. Kaya kilo jang dia? 3 kilo. Tim bhaji aja bayang ni. Wow, tasty oma bedor. Alu dong jani sirase. Budur alu. Bihu ni nama pecah balik. Oh, alu nama. Oh my god! Wow! Oh my god! दायो जोङो ओंखारदों माने बाजाराव एसे थांनो आरोना। बिहुनि एसे दिनै एसे बाजार खालामनो ओंखारदों आरोना लोगोफोर। जोंनिथिं माने दिनै सनिबार नालाय सनिबार बाजार जायो आरोना। बेवहाय लख्रायावहाय माने बिथिं सारदुवाथिंनिफ्रायबो खाथि जायो, बेथिंनिफ्रायबो एसे गोजान जायो। अब्लाबो थांना फैनो आरोना दिनै एसे नांगौ जादों मुवा बेसाद, बेखायनो ओंखारदों लोगोफोर। नायलांबाय थाबानो जाबाय। आङो हायोबा दिन्थिगोन बाजारखौ एसे। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा भिडिअखौहाय आंजों लोगोसे दङ बिथिं। आरो जोंहा बेटा नाना हाय बोलो। हेपी मागो दमासि होन। हेपी मागो बिहुन। थांनोसै लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौहाय। बाजाराव थांनाया जोङो गिदिंबोफिनबाय आरोना। जोंहा फिसालाया एकदम मा जाखांखो माने गारियावहाय
उदै सादों होननानै गाबबाय आरोना ओमफ्राय बाजाराव थांनो मोनदिया फैफिनबाय जोङो बाजार मोनहैहां जानायावनो फैफिननो गोनां जाबाय आरोना न'आव थांनि होननानै बुंबाय नालाय ओंखायनो हाबदिया आरो बाजाराव फैबाय उनाव मिस्टारा थांफिनगोन आरोना दायो जोंखौ दोननानै ओमफ्राय लोगोफोर आरो जायफ्रा गोदानै नायदों आंनि चेनेलाव अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम हाय गाइस दायो नै जोङो दिनैथ' जोंना बिहु जायाखै नालाय भेलागुर जायाखै नालाय बेखायनो जोङो न'आवनो दिनै हासुङाव फिथा बनायना जानोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिथिं मा आरो बिबनां बनायगासिनो आरोना ओमफ्राय फार्स्ट टाइम आरो आंथ' बनायनो रोङा आरोना ओमफ्राय बिसोरो बनायनो आरोना जानोसै आरो दायो ओमफ्राय जोंना गाबोनसो जागोन नालाय दिनै न'आवनो एसे बनायना जानोसै आरो नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि जायो दिनैसो फार्स्ट टाइम बनायगोन आरोना ओरैनो मालायनि बनायनायखौ मोनजादों खिन्थु जों बनायाखै आरोना आङो खनसेबो नायलांबाय थादो आंना बिबोनाङानो बनायना दोनबाय दा जानोसै आरो जाबाय नै लोगोफोर एकदम माला मोनजागोन जादों आरो दा जों दा जाना नायदों आरो दा मोनदोंना मोना एकदम बेदरथ' दंखायो आरो मागु बेदर नङाबा जाखाया बेदरजों जानोसै दायो लोगोफोर आङो हासुङाव अमा बेदर सुनानै सावनि आरोना ओमफ्राय बेयाव धुनिया रसुन हाइजें फानलु देना लाखाबाय ओमफ्राय बेखौ माबानानैहाय फानलु संख्रि होनानैहाय हासुङाव सुनोसै आरोना दायो नायलांबाय था लोगोफोर बेयाव सुनानैहाय खोबना होगोन ओमफ्राय अराव सावनोसै आरो बिहुनि नामाव स्पेसियेल बनायना जानोसै आरो एसे नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ होनानैहाय आङो हासुङाव सुना लानोसै लोगोफोर हासुंखौ आङो सुना लाखाबाय आरोना Juksuk nyo iman ko kami. Dabei dayo oro sa ni siya lugar na ko. Oro sa ni siya. No, dabei suna ni 40. Na. Mama ko. Hai
खारो दायो अराव सावनोसै लोगोफोर बेनिफ्राय दायो ओंखामजो जानोसै आरोना स्पेसियेल दिनै मागोनि मुङाव बिथिं अमा बेदरबो सावबाय दङ आरो हासुङावबो सोनानै दायो हासुंखौ सावनोसै आरो दिनै फार्स्ट टाइम हासुङाव अमा बेदर सुनानै जानोसै आरोना मागोनि स्पेसियेल आङो ओंखाम संबाय दं आरोना लोगोफोर दालि संबाय ओंखाम संबाय बेनिफ्राय बेदरखौ बिथिं हासुङाव सावगासिनो मामोना ओमफ्राय दायो जासिगोन आरोना दिनै मागोनि मुङावहाय ओरैनोथ' जोंना रायजोफ्रा गाबोनसो जागोन दिनै जाया आरोना ओमफ्राय दिनै न'आवनो इन्जय खालामनोसै आरोना एसे थ' नायहैनि जादोंना जाया सावनाया जोंना सावनाया जाबाय लोगोफोर दानिया खुलिनोसै आरोना माबायदि जादों नायदो नोंथांनाबो आङो दायो दिहुननानै देखायनोसै आरोना रुको रुको दे नों दिहुन दे बायगोन रे हा गोलैगोन नोंथिं हा गोलैगोन हमारी कौन खाने यार गुरु इसरी जाऊँ ना ये जाऊँ ना अरे बंद करते जा रहा हूँ बंद काटी काटी kan kan ulang dari ni ayo iman borong हम không मेरे ना ला नहीं हम ना नर्सिंग ना है Gila tak? Gimana kon? Oh, dong lagi. Mana ya lu iman dunia aja deh. Ah ya kalau khabar kan. Dunia aja tuh. Ada apa mana lagi sih no? Mana? Rasanya dia aja. Nih na, terus tuh mana? Gila sih. Nih tuh. Wah, mana ada sih? Itu ini. Nengak maba. हमलाइखौ टेस्ट खालामनानै मोनसे नै लोगोफोर हासुङाव सुनाय अमा बेदरा जानानै मोनसे खनसे यामि यामि टेस्टि टेस्टि चाइना ओरैबायदि मोजां फैदो लोगोफोर दायो जानानै नायनोसै आङो जाजा टेस्टी ज़्यादा mana aja?